जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो। जोंनि गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना मोननो हायो। हेलो आदा, आं नोंखौ लोगो हमनो लुगैथारबाय। आंखौ माला लोगो हमफैगोन? हायोबा गाबोननो लोगो हमफैथारदों आंखौ। जागोन दे सना, नोंखौ लोगो हमनो थांबा लाबोफागोन आं। आं नोंजों दानो थांथ'वा। आंहा हाबा जानो जेबो सम जाखायाखै। मा नों आंजों फैनो गोसो गैया नामा? थांनोथ' गोसो दं, अब्लाबो आंहा फरायबावनो सम दंना। दे बिदिब्ला दोनथ'नोसै, आंनि समायना लोगोनि बार्थडे दं। दे सना, लाखिथ'नोसै, सोलाबथ'ला। दे थांनो जाथारबाय, दा दसे उनाव हरगोन आं। ओइ लोगो, समायना रागा जोंसिगोन बियो, जोंथ' थाब सहैयासै। जोंबोथ' प्रेजेन्टखौनो लाबासै। लाफायासैथ'। दा मुसलपुर बाजाराव लांफानांसिगोन। ओइ लोगो, माथो सानसुफु समाव मायबा मायबि लामा सामायाव ओंखारोनो? औ, आंबो खोनादों, मानसि नाजाय मावजि नाजाय गोसोम ओंखारोनो। आयुहाय, आं गियो। आयु फाग्लिया, मा जालायबायखो? बेखौनो गिलाबायो नामा? आयु, आं गिसियोहाय। हाबाब, सोमखोरालाय दाबो फैला नामाब्रा? नेनो बाखांखां सान्दुं गोसायाव दाबो फैला। साहा दाखोन जाग्रोसैलां। मा दाबो फैलालै, मा मानसि? नेनो बाखांखां सोंलायलांबाय आं। मा खालामबावनोलै, र' नाहरबाय थाखानि आं इखो। आयु, ओइ लोगो, नोंलाय मानो थाथ'खो? ओइनि सिगाङाव नायनाय। नंगौथ'। औ, नंगौथ' आरो। सैमा नाजाय मानसि नाजाय बनदादा। बिदि नुबा माथो होनो हामानो, गासिबो सिरि थाजोबहाय। है, आं गिसिबाहाय। आं थांसैहाय न'आव। ओइ लोगो, फै, समायना रागा जोंगोन। आं थांनो बासैबाहाय। जेबो खालामा दे, जों दोंना, बेखौनो आं गिबाय। गिसिगारदोहाय। गिनाङा। बाप्रे, दाबो फैला सोमखोरा। एफा गोबाव जाबाय नालै इयो। होद, अबेनि फासा सिख्लाफोर फैदोंब्रा? हाब, सासेसो फसायना लाखिबा हामगोन नामाब्रा? र' एदावहैनि र'। ओइ लोगो, माथो खाथियाव फैथारबायहाय। मानसिसो खोमाहाय लोगो। हा थ' बिमानि फिसाय दाउलाया। हाब, माथो दाउला जालायखो? आं बायदि हेन्जाम सेंग्रानोसोलाय बबाव मोनबावनो? रायलायनो बाखानायाव बबेनिबा सेंग्रा उथेदों। बे खासेयाथ' गंगारसो बायसा। बेथ' हारसासो। नोंखौथ' मेपालि रखमसो नुखायो। बेखौनो लानांसिगोन बायसा मोनदां। बेखौनो गोसो थोनांसिगोन खोमालां। आरे, ओजोंनिफ्राय ओजों मा नायख्लेंबाय थाखो? आंनिथिं नायना। मेपालिनि महरखौ नायनिरा। मा दाउ बिमा बायदिसो इथिं नायथिंगासिनो। रागा जोंबाय नामाब्रा बारथिनायखाय? नोंसोर सानैयालाय? हरलाय नायनि। दोद जाम्बिफोर, आं हेन्डसामखाथ'। आं बायदि एक्टर मोनगोन नोंसोराव, आं बायदि एक्टर मोनगोन। मा ओइजोंबाय खोर गिदिंबाय थाखो? दाख्लै एदावनाय सेंग्राखौसो लोगो मोनलायबायहाय लोगो। बेफोरबायदि सेंग्राखौ नुबा जाथ्रायानो लस जायो। ओइ सिख्लाफोर, गरम बोथोराव बहा गोदान गानना थांनो नायदों? ना बयफ्रेन्डफोरासो पार्कफोराव बेरायनो लिंहरदोंब्रा? आं नों बायदि सेंग्राजों रायलायनो बाखाबाय। बहाय नोंलाय? सैमा फाग्ला बायदि रोनावलाबायनो। जोंफोरबायदि सैमा फाग्लायालाय बहा थांनो? नोंसोरबायदि मैना दाउ फिसाखौ जानो थाखाय लामायाव जमना थाखानांखा। जों बायदि दाउ मैनाया सैमा फाग्लाफोरनि खुगायाव बारसोमा थां। आदाया सोरमोनबा? नोंथ' गैयामोन दाख्लैनि लोगो हमनाया। सिनायासै नामा नोंसोरो? सेंग्रानि नामा मामोनबा? माने, आंनि मुंखौ गामियाव बुङो राखेब। आसलि मुङा आंना दाउखुमैसो। नों बे लामायाव सानफ्रोमबो थानानै सिख्लाफोरखौनो एदावबाय थायो नामा? सिख्ला सासे लामायाव फैदावनो हाया, खालि एदावनाय। आगैयालाय मा बाथ्रा बुंदोलै? माब्ला नुबाय थानाय नों आंखौ बे लामायाव? नुदोंबा बुंनांगोलै। नोंसोरबायदि उदां मोनजायाखैलै आङो बेरायलाथिंबायनो।
मा बाथ्रा बुंखो नोङो सिख्लाफोरनि खामानिखौ नुफेराखै नामा जों न'आव मा खामानि मावो नों नुफेरदोंथ' थोरसि सुनाय ओंखाम ओंख्रि संनाय सिथ्ला सिबनाय बायदि बायदि खामानि मावनो हायो जों नों मावो हे थरमान बे बाथ्राखौ खोनानाय सिगां आं मानो थैदिया दिनैसो बे बाथ्राखौ खोनानो मोनबाय आङो नोंसोर आंखौ बेखार सानद' आंनि मोखाङा मानो गोसोम जादों नोंसोर मिथिगौ हिसाब नांगौ नोंसोरनाव हिसाब नांगौ दा दैज्लां बोथोर सफैबाय हालेवनाय आलि खोनाय आलि दाननाय आरो फालु उइदार नारनाय फालु फानहैनाय आरो सिखार मोनि ट्रेक्टर हालेवहैनाय नोंसोर मिथिगौ सेंग्रा बिदिसो होमबा आंलाय नोंखौ सानदोंमोन बिमा बिफानि सायाव जाबाय थाग्रा दाउखुमै आदाखौ लरबाय फै होननायखायसो होनदोंमोन दा आंखौ जावबावबायसो नोंसोरलाय बेसे फरायनाय आंखौ दि इमान जावदों देलाय खिथालाय दे खिथालाय जों सेकेन्ड इयार मुसलपुर कलेजावनो फरायो आयु इखिनिल' आंनिखौ खोनाबाथ' बादावगोनसो खोमा आं M.F आव फरायोलै मा M.F बेलाय जोंनि कलेजावथ' बिदि खोनाफेराखै बे बाथ्राखौ मास्टाराबो मिथिबावा प्रिन्सिपालाबो मिथिबावा डाक्टार फरायग्राफोराबो मिथिबावा आरो बैगानिकआबो मिथिबावा माने खोन्थानोसो लाजिखाङोलां माने एमआवनो मेट्रिक एफआवनो फेल खुगानिफ्राय गलांबायसो जाम्बिफोरखौ थगायफिननोसै आं बुरा र' माने आंनिया स्पेलिंआ मिस्टेक जादों माने आङो एम ए फेलसो दाउखुमै आदाया एम ए फेलसो होद आं रायलायबाय थानो सम गैयालै आजो खुगानिफ्राय माबा गलांजोब्बाय होद थांदो आवथेना लाना लसानो जाबाय आंहा लोगो समायना रागा जोंसिगोन बियो थु रोमै नोंनि रं नाम्बारखौ नायनो लुगैसोबायहाय औ दिनैनो लिंहरखादोना नायखानोसै माथो सानसेबो लोगो नुफेरा बिदि रं नाम्बारजोंनो रायलायबाय थायो नामाहाय नङा माथो आंबो मोखांजों मोखां नुब्लासो आरो रायलायनो मोनबासो गोसोथोगोनहाय नंगौथ'हाय लोगो मबाइल जुगावलाय नुवाफ्रामा रायलायनायाबो जोबोर गोरोन्थि औहाय लोगो आंबो गुबुनफोराव खोनानो मोनदों सिख्लाफोराबो गथ' सानै साथाम हौवा बोराइफोरजोंनो रं नाम्बार जानानै गामिफोराव हमख्रबाव जाबा दोनो लोगोफोर आं दासो बुजिबाय बिबा बोरायना सेंग्रा जाखो आं दासो बुजिबाय दिनैनो लिंहरखानोसै आं आंनिसाय बैसो गिदिरबा डाइरेक्ट ब्रेकआपखा सिरियासआवहाय लोगोफोर आं कल खालामनि सोरनिथ' कल गाबलायखोब्रा देख' माथो दाख्लैनो रं नाम्बारसो हेलौ नों बहा दं आङो गरम बोथोरनि बरबरि पार्कआवनो जिरायना दं आं नोंखौ दिनैनो नायनो लुगैदों आंथ' दा थांनो सोलाबथारनाय नङा आरो आंनि लोगोफोराबो नायनो लुगैदोंनो बबे जायगायाव दं नोंसोरलाय सनाजों जिरायगा पार्कआव दं आं सिनायखायो दे बेफोर जायगाया जों खिनानै फैनाय जागासो दे थाबैनो फै बिदिब्ला दे दोनथ'नोसै दे होमबा सना आं थांनो ओंखारगासिनो र' 1 घन्टासो लागोन खोमा दे लाखिथ' थांगासिनो दं दिनै साफा खानाय खाखोनानै थांनांगोन र' मासि गरमब्रा बरबरि हाथायाव थांगोन र' दाख्लैनि बोरायसो दख' बिफां सिम गाखोना थानांसिगोनलां बिरदोलै दाउखुमै बिरदो साइकेलखौबो लाबोनो बावगारबायना आङो नङाबा बाइकखौनो लाना फैनांगौमोन आं जोंफोर केरकुटियाखौ बहा मोनो नों बियावसो सेकेन्ड गोजौआव मोनहैयो बहा फात्ता मोनो नोंलाय नि आमखा दिलाया ओंखारलायनोसै आइदि नुफाया माबाया बिमाया आइदो लोगो हमनांसै आं बे मन्दिरावनो बोर बिनांसिगोन खोमालां माथो दिनैलाय मन्दिरानो बन्दरा थेवबो रग नाम्बारखौ लोगो हमनो बोरखौनो बिना थानांसिगोन खोमा 3 बोसोरनि उनाव दिनैसो रं नाम्बार लोगो हमनो थांनो नागिरदों
हे सर माबायदि जागोन आं लं नाम्बार लोगो हमनो नागिरनाया दाउदै बायदि जिरख'नाय जाथारदे सर 3 ताला सायाव थानाय सिख्ला मोननायबा हामगौमोनलै बिउटि पार्लारफोराव खानाय बोजायि मिसुगुर फुजायि बेफोरबायदि सिख्ला मोननायबा हामगौमोनलै बाहाय पेटलिलि सिख्ला मोननायबा हामगौमोनलै आंखौ लोमजाबा साजाबा बाना लाना थांनो हानाय जिबाबो जागोन लोगो हमजेननाय नालाय भगबान हे सोर आंनि रं नाम्बारखौ गुफुर गावदां खालामथारदो आरो सियाराव जिरायि मासियाव जिरायि खालि गादियावल' जिरायनाय सिख्ला हरथारदो बनजों ओंखाम संनो रोङि गेसजों ओंखाम संनो रोङि खालि मोब्लिबजोंल' रोंनाय सिख्ला हरथारदोलै सर ना सायनो रोङि आलुजों अमा संनो रोङि अनलाजों दाउ संनो रोङि हे सर थैस' थांस' हरथारदो साबायखरलै सर साबायखर मोजां मोजां आयदा होनायनि थाखाय गाज्रि मोननांला दे मायबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा होदो आगै मोनालाय खैजोन नायनो नेना दोङोब्रा लाजिखांलायनाय मोनोलां ब्रेकआपल' जायाबानो मोजां माथो रिं जानायखौबो हमाखै फैदोंना फैयासैबा सोरनिबा फन फैलायखो अ हेलौ मायाव दं नोंसोरलाय नै जोंबो राथासुरा बिफां सिङाव दं राथासुरा सिङाव है माथो आंबो राथासुरा सिङाव दं नोंसोरखौ नुखाजोब्बाय दे आं मोखांजों मोखां नायलायनो मोना दे खिन्थु दे जों नायलाया दे बिदिब्ला लाखिथ'नोसै थाब थाब फैदो आं सफैबाय सना दे आंबो सिखारबाय आदा नंगौ आगै आं मानोबा नोंनि गारांखौ बिराद मोजां खोनादों नंगौ आदा आंबो नोंनि गारांखौ जोबोर गोदै खोनादों बे बाथ्राखौथ' आं खोनाखाबाय दाख्लैनि सिख्लाया नोंहाथ' आगैखौ आं बिराद समायना बायसा मोनना लाखादों औ आदा आं नोंखौ बे हेन्साम सेंग्रा बायदि मोनखादों या है नोंलाय आंखौ नुबा ब्रेकआप खालामगोन नामा ब्रा नोंसो आंखौ नुबाथाय ब्रेकआप खालामगोन खोमा आं बेफोरबायदि सेंग्रा नङाथ' आंनो मास्टारखा आं सब बाथ्राखौनो बुजिजोबखायो आंबो कलेजाव फरायनायखौ बारा बुजिस्लाबा नोंसालाय न'खराव सोर दं आफाजों आंजोंल' आफाया सुखिदार मावो बिदिब्लाथ' मास्टारजों सुखिदारजों हामबावबायसो औहाय आदा जोंहा आफायाबो मास्टार मावनायखौ लुगैखायो बिदिबा अके ना अकेबा अके बुंखादो अके नङाबा थांसै आं औ अके आदा लोगोफोराबो नायथोंसै आं गिदिंरोनो ना नों गिदिंरोनो सानैबो समान गिदिंनोसै अब्ला 1 2 3 सानबा जागोन ना जागोन दे साननोसै 1 2 3 थंगालि नोंस' साला नोंस' बिमानि फिसा दाउला दाउखुमै खिदिनदो नोङो दाउलानाव जेब्लाबो दाउखुमै थाखायो साला आंखौ ओरैनो बेकार जानाय लोंनाय फरायनाय लिरनायावसो डिस्टार्ब खालामबाय गोसोआसो फाग्लि जालांजोब्बाय आंनिया नोंनि थाखायनो दाउखुमै साला नों सिख्लाखौ होनना मिथिनायबा आं खुरिसे दैयाव बारसोमना थैगौमोनलै दाबो थैयो थां बहा मोनो नोंलाय आंनि नाम्बारखौलाय आगैयालाय नखल लानासो सेकेन्ड इयार पास जानाय नामायब्रा बाहायबो साननो रोङा बे खुरिसे दैयावनो थैनो हायो मानसिया बे खुरिसे दैयाव थैनो हायो नोंथ' बुंदोंमोन खुरिसे दैयाव बारसिनमोन दाबो थैदां ओइ हाखराव आंलाय मानो थांनो आंहा नोंनिसाय गोबां सिख्लाफोर साफा साफा मोनगोन नोंनि थाखाय आंहा इयो थैनांगोन नामा हो बिसायङा देन्जारखाहाय मिथिबा जारलासो जागोन बिमायं सिमायं मिथियालां ओरैनोबा बियावसोसो जाखागोन मा बिफा खर'नि बियावसो बेलाय हाबायानो जादों ना मायानो जादों आंलाय नोंखौ आंनि गोसोआव सोना लाखाबाय दा सानसेबाबो गारा आङो नों बायदि सेंग्रासो थाङा थां नोंखौ जेरावखि जाया बोना लायगोनलां बिफा बिमा मिथियालां थ' लोगो थांदिनि बेफोरबायदि सिमाफोरखौ रायलायबाय थायो नामा आयदै सेन्देल गलायनाय नारखारदो फाग्लिया ओइ र'लै आगैमोन र'ना आगैमोन आं हेन्डसामखाना माथो हरनाङा दे लोगोफोर र'ना थाथ'नाय मबेखि थांदों ओइ बाथ्रा मानिनो मारा नामालै इसोरलाय सिख्ला बोना लाखिथारना नोंखौ दिनै आयौ आखाइ सिख्लाथार आयदै
Rola siapa? Aku balik siklapur, aku mana harsing galangke? Tokra baram simang sujubaयमोन आङो. दानो गाखोना थैनोसै नामालै आङो. सिख्ला खासिनि थाखाय इदि थैबा हामगोन दा. बेलेगाव आराम नागिरनानै मोनगोन गुफुर गावदांनो. ओरैनोबा साला फिसाला सासेल'. जाथारगोन दा. आयु गिखांलाय मोनबाय लांखारा. हाब एफा गोथौ. साला न'आव थांनानै जौफोरखौनो लोंहैनोसै आं. नायगोनलै सिख्लाफोर. ब्रेकआपथ' खालामबाय आरो मानो सोबालांनायलै. सानसे लामायाव जमगोन आं. आरो जार्मानियाव गाखोनायनि माबानायनि नाख्रेबनायनि दाय दं दे नोङो. र' आरो 500 थाखाया होफिनाबा खारग'वालै. र' मोनसे बावदो रिसार्ज होनाया. मायबा बुंहरदो खोनासंना ला. र' आरो मोनसे बाथ्रा. आरो नोंसा बाबाखौ मा होनदोंमोन? सुखिदार. आंबो मास्टार नंखाया. नोंसा नुबाय दे मास्टार उननि खिबु खाफाग्राना. आं बिदि नङा खिन्थु. नोंसा नंफाया खिन्थु मास्टारफोरनि खिथु उन खारफानानै फैसा लायो. दानो थांनानै सोबायफिनगोन नामा साला. र' मोनसे खोथाबाव. आं दा थांनानै जौ लोंहैगोन. खोनासंनानै ला. आरो बेंक लिस्टआव बारा दादोन. दायो कल खालामगोन आं. सोमखोर न' दंना? सोरमोनबा आयंआ? आयं आं सोमखोरनि लोगो. हाबफै जिरायफै. सोमखोराबा नों लोगो फैदो. ओंखारबोलाय. मामोन आफा? नै नोंनि लोगो फैदो. नोंलाय सोर? नोंलाय आंनि मा जायो? आलासि सासे फैनांबा गोरा बाथ्रा गुरै रायलायनो हाया नामा नों? दे जियानो जादोला नोंसोर सानैजों सावरायबाय थादो. आं दसे उन्दुनि. हाबाब आंखौ नागारनायालाय दिनैलाय जानोल' मोनफैदो. सोमखोर आं नोंखौ सानस'नो हायैयाव ब्रेकआप खालामफ्लांबाय. नाथाय आंखौ हायोबा निमाहा होदो. दासो बुजिबाय. आं नोंखौ बेसे मोजां मोनोमोन. आं सानस' हायैयाव गोरोन्थि मावफ्लांबाय. आंखौ निमाहा होदो सोमखोर. आं नोंनि थाखायनो फाग्ला. आं नोंखौ मानो निमाहा होनो हाया? हागोन. आं नोंनि थाखायनो जौ लोङै मोखां माखा बुलाजोब्बाय. नों सहायनो हागोन? आं हागोन. नों जौ लोंनायखौ गारदो. दे होमबा आं थांथ'नोसै सोमखोर. थांदो जागोन दे. येस आंनि मोजां मोननाया जाफिनबाय. माखौ बाब्राबगासिनो? आफा बिहामजो मोनसिगोन. बिहामजो? आं फसायनाय बिहामजोबासो लाबोनो मोनगोन दै. हाबाब आफा आंहा मोजां मोननाय दंखायो. सिख्लायालाय बेसेबां फरायनाय? जोंनो एखे आफा. न'खरालाय माबायसा? आंथ' नुवाखै. बिफाया सुखिदार साख्रि मावनो. सुखिदार? सोर सासे सुखिदाराबा जाखो? बिहामजो लाबनांगोन लाबनायालाय. दे लाब. ओंखाम संग्राबो गैखाया रावबो. लाबनानै लाबोसै. हेलौ सना. हेलौ आंनो दिनैनिफ्राय कल खालामनांला. आंनि नाम्बारा गोख्रै जा. मानो? डिलिट खालामगोन ना खालामा नोङो? खालामा? खालामाबालाय मा खालामनो नोंलाय? सानफ्रोमबो जानाय लोंनायाव डिस्टार्ब कल खालामबाय थायो बियो. नोंलाय आंजोंलाय माथो रायलायबाय थानांगौ? आफाया बोरैबा मिथिबा बाथौ देग्लि जाजोबगोन नोङो. नोंसा नोम्फाखौ गिहोनांगौ. दिनैनिफ्राय कल खालामनांला नोङो. सैमानि फिसाया आंनि फिसाजोजों हरदाबो फन रायलायबाय थायो. र' बिखौ सोर डिस्टार्ब हरबाय थायो आइ? सोर सैमानि फिसा इयो? मा मुं बिनिया? बिनि मुङा राखेब आफा. बिनि आसलि मुङा दाउखुमैसो. र' बिदिब्ला थांनि आं. र' बाइकआ थाव दंना गैया?
बाइकखौ लांलालाय साइकेलखौ लांसै आं गारथारा आं नै थांगासिनो र' बिखौ बेटाखौ साला र' नै आफाया थांगासिनो दं नोंबा दिनै गफाला दे फैनो हो नोंसा नोम्फाखो आंबो गिया आं हले जेबो मिथिखाया मायबा मोनसे जानानै आंखौ कल खालामबा नोंखौ आफानोसो खिन्थाना होबावगोन आं नोंखौ थै नोंसा नोम्फाखौसो उल्था बुंना हरगोन आं माथो मोनथारदोलै सालाया आंनि रोमै फिसाजोजों हरदेब रायलायबाय थायो र' बिखौ बुंनो थांनि आं र' लामायावल' लोगो मोनथों नै साला आंनि फिसाजोजों रायलायबाय थादो र' बिखौ आं गियालै नोंसा नोम्फाखौ बाथोन देग्लिजोबना हरगोन आं बुस्थुआ मा बादाव बासिब्रा सुगाद बोराय बादाव बासिसो बुंदों नोङो मबाइला हर तात हेलौ माथो आंनि फिसाजो नो मबाइला नोंहाल' फिसाजो दं नामायब्रा बे नाम्बारालाय बोरै थानाय नोंनावलाय दासो नायथारो मोनबाय आङो साला बदमास आंनि फिसाजो लाइन मारिग्रा नों बायदि राखेब ना गोराननो हरगोन नामा आंनि फिसाजोखौ नोंथ' आंनाव सानसेखालि सादा बिदोंमोन आंथ' बेफोरबायदि सेंग्रानो हरा सादा बिरि जायि जौ लोङि बेफोरबायदि सेंग्रानोसो आं हरगोन नों बायदि ना गोरान मानसिनो हरा आङो नायगोनलै नोंखौबो नों बेसे करलपति बिजामादै मोनो नोंनि फिसाजोखौ लाबोनो हायाबा आंनि मुङाबो राखेब नङा सानसे नङा सानसे आङो खावना लायखाथारगोन आं थासान्दियाव आंनि फिसाजोखौ खावना लायनो नों बायदि ना गोरान मानसिया ओइ सालायखौ हमथाना बाथ्रा बुं सिनाय मोनाखै नों आंखो दा रागा जोंनो गोनांबा थिखिनिया गुबुलांगोन आंना ओइ बेयावसो बारा गरम नङा दा बिगुर लुगैयाखैबा साइकेलखौ गोख्रै फिदिंनानै थांफिन आरो बिगुर लुगैदोबा बेयावनो आंनो हेबलायबाय था हागोन आं बायदि बोलो गोनां बोरायजों बोलो गैया साननाङा नों बायदि 10 जन सेंग्राफोर लाना फैबाबो आंनि फिसाजोखौ लांनो हानाय नङा हाबालाय नोंलाय बोरायालाय मा खन्था लांफिननो हागोन नोंलाय आंनिफ्रायलाय हागोन नोङो आं बायदि बोलो गोनां बोराय थानायाव आं थैनानै थाङागौमानि नों लांनो हानाय नङा बहानि एफा गरम नोंलाय बहानि एफा गरम ओइ सेंग्रा मोजाङै बुंदों खोनासंना ला आंनि जिउ जोबस्रांलाङागौमानि नों हानाय नङा जेब्लाबो आसि खिथिना दा बुं नाय नों आं नोंनिथिं खिथिदो थेवबो आंनिखि थाइथाम दं मा सानदों नोंलाय मा सानदों नांमारनो होद वाइ हे ओइ मानि बुंलै नोङो बुथारनांगौ नामा नोंखौ मानि बुथारनांगौ साके माथो लकडाउननि दिनाव सिलाफोर सासेबो नुला माथो मोजां जागौमोन लकडाउननि दिनाव मा जाबावब्रा दे माबार नादो सादे हाला मुगैनाया देब्रा जलि नाबाय थादों माथो नामा नोङो ओइ सादे हनै सेंग्रानि बोरायदों माबोरै बुलायबाय दंब्रा दस किदा गोसो खोनाय बोखायनांगोन साला सुवाद बोराय ओइ सुथारनोसै मा मोनदों नोंसोरलाय मा जादों नोंसोरलाय आंनि फिसाजो लाइन मारियो ओइ दा दसेनाव जागोनलै आदै दा दसे गारथारा गावनि फिसाजोआल' खब समायना नाय थांथारि आं इखो र' न'आव थांनानै फिसाजो गारां सादे बुरु हामालै हामा फंबाय बर बुजिलायनांगौ मा थांदो अ मोजांबासो मोजां खिन्थु बोराय गैलालै सालथाया गलांजोब्बाय सादाया बुरु गैला सालथाया गलांबाय सेन्ट्रेल पिडिएफ मबाइल सालि सोदो जोंहा लस जाबाय र' ओरैनो थाइबा सोना होदो नो फारसेखौबो ला मा जायोथाय बोरायदो सेंग्रादो जालालै गोसोफोरखौ बोरैबा सादा मोनलायलांबाय मोनजाला खोलैजोबना होबाय साला नोङो सादाखौलाय माबोरै लानाय लादोंमोनलै सालथाया गलांदो
ओइ आइ ओरै फैनाय आइ ओरै फै होनदों ना ओरै फैनाय खोनायाखै नामा मामोन आफा दासो गाबदो नोङो दासो गाबदो साला पेदि बेबायदि राखेब मानसिजों फन रायलायबाय थायो साला बेकार सेंग्राफोरजोंनो र' बिखौ मानसि लानानै बुहोगोन आं र' आदैमोनखौनो लानानै बुनो थांनांसिगोन आं र' फन खालामनि सोर सैमानि फन रायलायखोब्रा अ माथो आदैसो हेलौ हेलौ आदै औ आदै मामोन सावरि जानो नामा मानसि बुनाय मानसि बुनो होद मा मानसि बुलाबायनोब्रा रां होनांगोन गरनैसो रांखौबो होगोन दे आङो आदैमोन फैसालै अ मा बेसेयाव लानो 5,000 जाया 10,000 लानोसै सासेयाव 5,000 अ आदै 10,000 नांगोन दे दे सानै लाना थां आंबो थांगोन दे बुनायाव नोंसोर लामायावनो थाबाय था नै आं थांगासिनो गस्ला गानस्लायनो र' साला डिस्टार्बलै र' बेखौ बुनो थांथारनि आं हा आदैमोना माथो बेयावनो दोङो आदै सफैबाय आं फै बबेथि जाखो मानसियालाय बेखिनो दंथारो जानांगौ फै होद नों सलायग्रो होद नों सलाय दे सलायनोसै दे नै सेंग्राया आं बेयावनो ओंखारथ'नोसै एसे सिनाय बायदि मास लाना फैनो र' आं Coba. Hap ada, megon nuan apa bra? मेगन नुवा नोंखौ बुनायनि सुपारि मोनदों जों हैद Aidui, nunggu aku sudah bita. थै है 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 साल्थि होफैलायदो ओइ गन्थंनि सौखै थांसां ओइ साल्थि खनसेनो लबाय नामाब्रा रनायनि लावाखै दे होद मा बुलायनांगौब्रा 5,000 ल'सो मा होमबा नायदो लावबाय नामा इयो आंनि फिसाजो लाइन मारिग्रा नों साला थैना था बेयावनो